बयनिसिमबो गुड मर्निं। हे व्हाट्सअप गाइस, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आरोबाव फिन आंनि बे पिडि बर' ब्लग चेनेलाव गोसो गोथारै स्राय बरायहरफिननाय थाबाय। स' आं दायो दंफैयो नै गामिनिनो दुब्लि बारियाव, आबौलाहानि आरोना बे दुब्लिया। आरो आं बेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय माने आंखौ गोथिया राननो लिंहरदों आरोना, गोथिया राननो। आं बेनिखायनो बे दुब्लियाव गोथिया राननो फैबाय आरोना दिनै माइ गायगोन आरोना, बेनिखायनो फैनाय जाबाय आङो। स' नोंथांमोना भिडिअखौ माने नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ माने जोबोर इन्टारेस्टिं जागोन आरोना दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना आङो माइ गायनाय देखायगोन आरो आंनि गोथिया राननाय गोबां खिथिगोन आरोना। स' माथो बुंबावनो आरोना। आरो दासिमबो नोंथांमोना आंनि बे पिडि बर' ब्लग चेनेलखौ दासिमबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामखाबाय। अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोसे बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय। जेब्ला आं गोदान भिडिअ बनायगोन अब्ला जेन नोंथांमोननियाव जेन नटिफिकेसन थाबैनो नुजाहैनाय बायदि आरोना। स' दैज्लां बोथोर दायो बयहाबो माइ गायो नालाय, बेनिखायनो आरोना। दा जाहाबो गायखांबाय बे जुलाइनि 7 तारिखआवनो। आंहा मबाइल गैयामोन नालाय नोंथांमोननो देखायनो हायासै आरोना आङो मबाइल गैयिनि थाखायनो। थ' होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै न'। बेयावनो गायगोन आरोना माइखौ दायो नै बरियानियाव गायना होनोसै दायो नै। बिथिं गायखाजोब्बाय, बेखौ थांनाय सप्तायाव गायबाय बेखौ। आं गोथिया राननो फैदोंमोन आरोना बेयाव, बेखौबो गोथियाखौ आंनो रानदों। नै बेयाव गायगोन दायो। माइ गायग्राफोराबो फैयाखै आरो माने सम जायाखै नालाय। ट्रेक्टरजोंसो एवगोन। ट्रेक्टरा माने ओइयाव एवदों नै जाहायाव दङ, आबौमोन दङ, बिनानावमोन दङ। दा बेयाव एवखांबासो बेयावहाय एवफायसिगोन आरो ट्रेक्टरा। थ' होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो, जोबोद इन्टारेस्ट जागोन आरोना। गासैथिंबो दुब्लि गोजा सोरगिदिं। वाव, मोजां नुदोंना भिउखौ? नै बरियानो हेभिखा। आरो लोगोफोर दिनै बोथोराबो जि मोजां आरोना, सान्दुंबो गैया नै बरियानो। माइ गायग्रा गासिबो हायजोब्बाय नै। ट्रेक्टराबो ओइथिं एवजेनबाय नै, दा थांगासिनो। ट्रेक्टरा नांथाबाय लोगोफोरनि, ट्रेक्टरा नांथाबाय नालाय माइ गायनो गोनां। थोद दिगदार। गासिबो हायजोब्बाय मानसिफोरा नै, ट्रेक्टरा नांथाना होबाय। मा जाबावगोन दालाय? नायाथ' नायालाय? नाया नों ना हमाखै? सेस नै इसां गथ' गोदोबाय, जारलासो जाबाय दायो। उपाय नट आयौ दालाय मादा हागोन इखोलाय? नै इसां गथ' गोदोबाय नै। गासैबो गायग्राफोराथ' रेडि जाखाजोब्बाय नै। नै ट्रेक्टरखौ नायलाय, आरामसे सुजुना गासिबो। उपाय गैया नै, आंबो ट्रेक्टरावनो जबाय होबाय नांथानानै। उपाय गैया नै, बाजोब्बाय। बरिया नै बाबायाव खाना होबाय आरोना। दे हो। बरा नांथारखाबाय नै, सेस। गैया हायासै नै, जिद'आनो जास्राबायसो दा। बाजोब्बाय नै माइ गायनो ट्रेक्टरानो दाबो हाला नै। टाइमबो जाबाय आरो 9टायानो जासिगोन। गैला ट्रेक्टरानो हाला नै दाबो। नाम्बार हरना नाम्बारफोरा हरो हो नाम्बार। संजोब्बाय नै गोदाव सोराव, दिगदारसो। सेस जबाय था नोंबो। बेसेराफोरा एसां गोजानफोरा थाबायना हायदों। हाबा होला बिदि हाबा होला देग्लाय दिनै माइ गायनायानो केन्सेल जासिगोन दां। थ' लोगोफोर ट्रेक्टरा नांथाबायना दायो, ओमफ्राय माने ट्रेक्टरखौ बोखांथ'नांगोन ना, बेनिखायनो बेयाव गन होनानै माने जिदुं खाना होबाय आरोना। बेखौ होबाला माने ट्रेक्टरा बेनिफ्राय बाहेरायाव हायगोन आरोना, माने बोखांनो हागोन आरो। र' इयाव माबाया थांबाय रेन्सा। हास्राला नै, हास्राला ओरैबायदि गोथौ फासिबाय नै। मा जाबावगोन दा माइ गायनायानो। गोदाव सोराव गासिबो नै फुरा सेस हाब्रा गावजोबथ' नङाबा गैला। फुरा गोदाव सोराव नै गासिबो सेस जबाय था ट्रेक्टर हागौमानि। उपाय गैया, ट्रेक्टर गोदान मोनसे लिंहरनायदों, माने लिंहरबाय थादों आरोना। लिंहरदों ट्रेक्टर मोनसे लिंहरना होदों। माला मोनफैगोन बे ट्रेक्टराबो।
थाबाय था नै लोगोफोर एथरा जोंहा गंसे लेंहरनाया सफैबाय नै दासो सफैदों नै 9 बारबाय आरो ना माइ गायनाया माथो खालामनो उपाय गैया गायनांगोन मा होनो नै माइ गायग्राफ्राथ' फैजोबोमोन गासिबो हाजिराफोरा उपाय गैया नै जेनबाय दायो नै दायो गोथिया रोगानोसै आङो गैला जाला माइ गायनायानो जाला नै दायो लोगोफोर आङो गोथियाखौ रोगानोसै आरोना नै माने जोंनि गामियाव ना माने जोंनि खाथिथिं माने थारसेयाव 8टा होयो आरोना खिन्थु बेलेग गामिथिं माने 6टा होयो आं दायो थारसे लांसै आरो आं दायो 8टा लांगोन 8टा माने थारसे आरो 8टा मुथिदों थारसे होयो माने जलंगा गैयाना जलंगा थानाया मोजां जागोन दायो बिराद ओलोमोन आरोना बिदि सिंह दङ आरोना जेनेबा सिंहनि खामानि मावदों आरोना इयो जेनेबा दा नै लांगासिनो गोथिया रोगानो बिराद आखाइ आखाइ लोगोफोर माने गोथियाबो बारा गोजौ गैया आरोना नै इसांल'सो दङ माने सब माने गासैयावबो रानखाजोबनाय जाबाय फंबाय दङ नै सासे नै बेबो आं आरो रोगाबावनोसै दायो नै बारा गोजौ गैलाना रोगाबावनोसै बरियानो मोनथाम लांसैलै आखाइयावबो लांजोबबालाय लांजोबखाब्रा हायालै हानो नै 6टाल' लाबाय ब्रे जाब्लाव जोंनि सागोदाला बारा बादा बरियानो बिराद मोजां थानाया फंबाय मोनाबो रोगाबाय थादों आरोना नै ओमफ्राय थिं गायबाय थादों बरियानो माइखौ